जोङो नुदों जे बिटिआरनि गासै अफिसफोरनि जि साइनबोर्ड दङ बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट क'क्राझार सहरानो जा बा बिजनी बा काजलगाव मसलपुर उदालगुरि जेराव जेरै टाउन सहर दङ चेम्बार्स अफ कमार्सजों लिरजानाय बा नोङो जिफोर बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बा कम्पानिफोरनि अफिस दङ बेयाव बर' रावफोरखौ जों बाहायनाय नुवाखै बांसिन इंराजि बाहायो सोरबा असमिया बाहायदों सोरबा एसे एनै बर' बाहायदों बेयाव खुनु स्पष्ट नीति गैया दा बेखायनो आं खावलायनोसो नागिरदों आं स्पष्टयै खावलायगोन आरो दाबि लाखिगोन बिटिआर सरकारनिसिम जे बर' रावा जिहेतु बिटिआरआव 6 शेड्यूलआव फार्स्ट लेंगुवेज सरकारि राव हिसाबै गिबियाव बर' राव थानांगौ बिनि उनाव इंराजि बिनि उनाव असमिया दा बे नीतिखौ गासैबो माने सरकारि आरो बेसरकारि प्राइभेट इन्स्टिट्यूशनानो जा सरकारि इन्स्टिट्यूशनानो जा आरो जेराव जेराव माने बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बे स्पष्ट नीति मोनसे पलिसि तैयार खालामनानै एग्जिकिउटिभ काउन्सिलाव डिसिसन लानानै बेखौ फोसावनांगौ आरो कम्पालसरि लिरहोनायनि बेबस्था खालामनांगौ सोरबाया बर' लिरदों असमिया लिराखै आरो बेखायनो बोख्लायदों बेबायदि थासारिया फैनाङा सारा आसामाव गुवाहाटी नोगोरमाखौ लानानै आसाम नाङै जेराव जेराव जिल्ला अफिसफोर दङ डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनार एसपि अफिस गासैयावबो बर' रावा बाहायजानांगौ खारन बर' रावा दिनै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज दा बेबायदि खामानिखौ जों गोबां खालामनो हायो दावराव दावसि खालामनो हायो सोरनिबा बेनार बोख्लायनो हायो आरो बबेयावबा थांनानै बबेखौबा जोङो माने बोख्लायनानै जोङो दोननो हायो खिन्थु बे सलुसन नङा दादागिरि खालामनानै बोख्लायदों होनना बुंदों दा नङा बिथांमोननि आफादा बबे नीति बबे आदर्शनि गेजेरजों खालामदों बेबायदि खालामनायानो माने सलुसन होननानै साना आरो बेबायदि खालामबानो गासैबो जेंनाया जोबनानै थाङा दा बिनि थाखाय सावरायनांगोन सरकारा मोनसे पलिसि तैयार खालामनांगोन काउन्सिलानो जा आसाम सरकारानो जा अकल कागजे पत्रयै माने नोङो रावखौ बाहायदों होननानै बुंबा जानाय नङा दा बेखायनो बिनि सायाव गोबां समाव बितर्क जाबोदों हारिजों हारि गाज्रि मोनलायनाय थासारिबो मालाबा सोमजिबोदों दा बेखायनो सरकारा जुदि स्पष्ट नीति लायोबा बेयाव सोरबा आफादफोरा बुंनो हानाय खुनु बाथ्रा थाया आरो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव बर' रावा बिटिआरनि फार्स्ट सरकारि अफिसियेल लेंगुवेज बेखौ बयबो मर्यादा होनांगोन बयबो गनायनांगोन बेयाव सोरबा अफिसारा लिराखै सोरबा अफिसारनि नेग्लिजेन्सि दङ बा गोबां जायगायाव असमिया अफिसारानो बर' आरो इंराजि लिरनानै दोनो असमिया लिरनाय जों नुवाखै दा बेयाव बे अफिसारफोरनि लकेल लेभेलनिबो मिस्टेक थानो हागौ दा बेखायनो बे गासैबो थासारिखौ मोनसे नीति पलिसिनि गेजेरजोंसो क्लियार खालामनांगोन होमबानिया बेयाव खुनु गोनो गोथो आरो बेबायदि जेंना जेंसि थानाय नङा होननानै आं सानो दा बेखायनो सरकारनिसिम आं बे दाबिखौ लाखिबाय गोजोन्थों।